ख्रब ख्रब जुथानि सोदोबा गुजुख्रेब मानिबा इसारा होना आसि सिफाय सिफाय साननायनि लैथोआव लोहाबना मा फोरमायनो सानदोंमोन आं मोनथियाखैमोन। नोंनि संदानगिरि आंगोनि असे भाई बाहागि मुलुगनि जेथिंबो दंनाय मानि अबंनिसिं आरज गाबदों, मोदै रुखु रुखु बारफा बिबार बावदों। गुदि गैया बिजौ गैया आंबो बाहागो लादों। मिनिटसे आरजजों नोंखौ बिदाय होदों। नोंखौ गोसोखांना बयबो दोंफा दोंफा खन्थाइ आवरायदों। बयबो बुंसोलायदों नोंखौ समनि आयराखि, खौसेथिनि थान्दै, अननायनि फुंखा, गियाननि भान्डार। बेनिखायनो गेदेमा नोंनि मुङावनो थिबाय बे सानखौ खन्थाइ सान। नोंनि जोलैखौ फोजानोनो दैबाय बिसोर जामरोङै रेबगननि बान। आंबो सिगांबोबाय, नोंनि इसाराखौ हमदांनो हाबाय। खोमसि दरसि हर, खास्रि बिस्रि महर, बोरैबाफोर हायो खोमा सोरां होनो, नों लुबैनाय बायदि सान्थि गायसननो, थोर थोर मावनाय आखाइजों थरसे बनजार दैनो। थेंक इउ। आं मैया मोनसे खन्थाइ सुजुदोंमोन, बेखौ आवरायनो नागिरदों गुसुंथार। आंनि बिबार बारि। आंनि बिबार बारिया बायदि गाबजों गाब गानाया सानजानि जारौरौ सान गोरलैजों, गोरलै बिलाइयाव थरथिंनाय रिथि रिथा निहिरजों, बिबारनि मल मल मोदोमफ्रुनायजों, फुंजानि स्रो स्रो बारनि हायला हुइला मोसानायजों, हाबाब समायनायजों साथिफबगोन जेजोंबो रुजुजाया। आं खोनादों सोरगोफुरियानो समायनाजों बुंफबनाय, खुसि आरो अनलायनायनि महिमाजों साथिफबनाय। नाथाय आं नुवाखैब्लाबो सोरगोफुरिखौ नाजागोन बेरखांहोनो सानबोलावरिजों बेनि दाथायखौ। बर' हारसा बांगाल जंगाल, ब्रह्म बाथौ हिन्दु खृष्टान, हारि धोरोमनि मुङाव बारहोगोन बारफा बिबार। बारगोन बाथौआ गलाब बिबार, ब्रह्मआ गन्धराज बिबार, खृष्टाना जबा बिबार, सतसंगिया गेन्जि बिबार, कृष्ण गुरुआ दाउदै बिबार। गोथारनिख्रुइबो गोथारसिन बारि, सान्तिनि फुंखा, गांनैनि अमृत, गियाननि सोरां आरो खौसेथिनि थिलि। आंनि बिबार बारियाव रावबो गाबनांनाय नङा, बयबो खुसिनिल' खन्थाइ सुजुगोन, जेरै दाउसेन दाउलाया सुजुयो। हायनारिफोरा बायदेमलाय सिदेमलाय मोसागोन, जेरै सिखिरिफोरा बिरद' बारद' मोसायो। गेदेमाफोरा आफा खबै खबै रंजागोन, जेरै बागाननि बिलाइफोरा ख्रबा ख्रब ख्रबा खबो। हाबाब थारैनो समायनाथार जागोन आंनि बिबार बारिया। थेंक इउ। बेखिनिखौनो बुंनानै आं बेखेवबाय।